नै जोंहा दाउ जालायनोसै नै दाउला दाउजोसो दाउला हा खै केजि जागोन है बारगोनलै 2 केजि बारा जानो खेरा दाफोनिजों जागोन जोंहा नै दाउला दाउखौ नै जोंहा दिनै अखा हानायनि बोथोर थान्दानि दाउ जानो नागिरबाय आरोना नै ओमफ्राय आङो कुनु दिना बुथारफेराखै आरो दे दाउखौ माने गोदाफेराखै आरो गोदानबो रोंखायाबो ओमफ्राय आङो दिनैहाय सोलोंदों आरो सिरि सिरिनो आंनि मिस्टारा गैया आरोना दायो ओमफ्राय आं बे फैगौमानि लोगोफोर आंना दाउ सावनाया नै खामबाय नायलाय सोरहाबा बेबायदि दाउ सावफेरोना सोरबा बायदिया बिदि दाउ सावफेरो जानो नै आङो रोङा दिनै फार्स्ट टाइममोन आरोना आङो खुनु दिना दाउ गोदाफेरा सावफेरा बुथारफेरा आं दिनै बुथारनायदोंमोन ओमफ्राय सावनानै आङो अराव दोनथ'फ्लांनानै आङो नायलाय खामहोबाय दा रासा मिस्टारा नुबा आंखौ रागा जोंसिगोन आं बेनो खिथिनो हाला आं गोदोनाखौ थाब दानस'नानै गारनोसै लस जागोन नङा हा खिथानाङाब्रा नै बेनो आरो खेरा दाफिनि मैगङा नै बेजोंनो जानो नागिरदों दाउखौ नै गोजांनानै अर सायबाय आङो नै दायो जि अखा हादों आरोना जि गोजांबाय आंखौ नै कबि भाजिया मोनबाय लोगोफोर आलुजों कबिजों नै दाउखौ भाजिबो एक्सट्रा संबाय आरोना दायो नै बेनो बिलाहिजों टप एसे संबाय नै दाउखौ माने एसे बिलाहिजोंहाय टपबो संबाय आरोना एवबाय बेनिफ्राय भाजिबो एसे एवदोंमोन नै बेखौ जानाय नायनो होननानै बोखांदों आरो आङो माने दाउआ मानै नालाय जोंहा मानै बुथारबाय दिनै बेनिखायनो बेखौ टप एसे एवबाय ओमफ्राय खेरा दाफिनिजों नै बेखौ संदों आरोना ओमफ्राय आं फ्राय खालामनायनो नागिरदों बोरै जादों नै दहाय फुख्रियाव ना हदोंमोन जोंहा ओमफ्राय बेखौ बिलाहिजों अनला संबाय मा बुस्थु बियो साना नोंनियालाय आंबो साला जालमुरि नङा अखायाबो बारा हाबाय बेनिफ्राय गोजांनायाबो बारा जाबाय बेनिखाय आं दिनै जानायखौ नोंथांमोननो देखायला होननानै सानबाय अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय।